Hello everyone, welcome to BISTI blog my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि BISTI blog YouTube channel खेबसे बयखौबो गोसो गोथारै अननाय आरो खुलुमनायखौ खेबसे बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर जोङो बाजै लाहानाव बेरायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर। जोंना सिस्टार बिराद गोबाव जाबायमोन फैयैया। दा बेनिखायनो सिस्टारखौ लानानै आं दसे मोनाबिलि समावहाय दसे बेरायनो लांदोंमोन आरोना लोगोफोर। जोंना सिस्टाराबो बिराद गोबाव जाबायमोन नालाय बाजै लाहानाव थाङिया। बिनिखायनो नायनो लुबैदों होननायखाय एसे मोनाबिलियावहाय लांनानै बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर। नै ओरैजाय नै जोंना रानिमु दं आरोना बाजैनि फिसाजोबो दङ। स' लोगोफोर आरो ब्लग भिडिअ लायो बिराद गोबाव जाबायमोन आं दिनैसो लाफिनलायबाय आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना जाय आंनि BISTI blog YouTube channelखौ नायो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट्स खालाम आरो लोगोफोर। आरो लोगोसे आंनि YouTube channelआव गोदानब्ला आंनि YouTube channelखौ साबस्क्राइब खालामना होलां लोगोफोर। एसेनोसै भिडिअआ नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन। बाय बाय।